उल्था लाइटखौनो जायाखिसै फिसाजो लाजोबो ओमफ्राय Keberan, kepala ngamarnya. Dhaniska. उल्टा हामा आरो मानो बुफुदों नोङो गावसो गोरलै जाहैफादों ओरै फै सुबुं ओरै फै Hei, Bunda, Zia. Hei, apa balas saran ladang neng? Hah? Bunda, harus saya, ini sekarang Bunda lah, coba. Ini dah tiap, ini dah deh. Hei, papa, kurang nih, balas juga. खारथांना होननायखौ नोंखौ Bodo, up moनसे, Bodo, Dhaniska, up. Mau pergi ke oma. Biasa menbeti. नैबे सुबुङा पकेटफोराव कलिताफोरावनिलै बियो मानसिया माबा जुखामखौनो गार'सो होनना बुङोनो बिसिनिया जारला गैयानो सोरबाखि जुखामखौ गार' होनना बुङो नैबे कलिताफोरानिलै सुबुङा जुखाम खावनानै जायो नैबे बांगालफोरनाव जुखामखौबो गार'सो होनो ओमफ्राय बनाव नांगोन दै बांद्राय जासिगोन दांहाय न'खौहाय मैगङा बेसेबां गोथाव जायाफ्रा माबोरै गोथाव ना मिथिगोनलाय
Hey, tu teman. Mana ni? Itu. Ya, kuya. No. Beda. Asal biturai deh. Naibe जाहैबाय ना क्रुस बरिया मेजेम ना क्रुस मा होनोथाय पंकज ना मासो नासो होनदां माथो बेखौ पंकज होनो ना मा होनोथाय बेखौ पंकज होनोदां दै बारा गैखाया मानसिफ्राबो एसेल'सो होलांना हाबाब बेखौ होजोबदोब्रा होजोबा माबायदि मानसि बियो गाबोन जानो हागोन आयौ सस ल'थारनि आजि खालु फारौ मांखलगत होननायसो जासिगोन बे मासेल' जानानै दरसे गोलैनायखौनो बरियाखे खालु होननायसो जासिगोन होबाव बेखौ जायो नामा ससेल'जों थास' बिथराइजों बेफोरसो हिनजाव दा ना फांकस खुसिया जावैनो लेंहरबावदोंसो जावैनोसै र' मोनजाबानो जायोहाय अमा बायदि होयो जों लाबोनांगौ Rồi. थास' बिथराइजों ना माबासो ना पंकजबो होनो सोरबा जोंना क्रुस होनो सिगां जाग्रोबावो बिराद गोथावखामोन आयौ ओमफ्राय संनाया सयथिनोबो ओमफ्राय जाग्रोबाय आङो उफाय गैया मा जाखो बेफोरखौ हौवामानसिफ्रा मानो सुलु लाबाय थानो दरखार सुबुङा हख्लायबायलै नै बिराद गोथावमोन देलाय जालाय सुबुं जानायलाय गोजान दं नाखौ जानाया बै ना दं इयाव सिङाव दं
बेनो दे Di, jaga lagi tidak jaga di. बेनोब्रा सेरनानै जा Suya. माबा सुगैसो बियो सुगैसो अरख्लालाय सु थायालै जाम्बा बे नाया Cukup jaga. गोथाव दा Like करना दे गोथावमार ना और सब्सक्राइब ओमफ्राय और कमेंट आरो और शेयर खालामबानो जाबाय आरो थैंक यू दे जादो ओंखामा मोजां जा ओंखामा मा नाखौ सिफ्लेबाय थायो इखो Kamu jalan kemana? धनिस्कायाबो जासिगोन नै माम जासिगोन धनिस्कायाबो ने धनिस्का माम जानसे आप बनसे आप टेंगे धनिस्का टेंगे